श्री सानसुमा नार्जारी विलेज नम्बर 2 गुनाबारि PO बेंटल डिस्ट्रिक्ट चिरां नोंथाङा नैबे गोबां गोदोसोनाय जायगायाव थानायब्लाबो अमा फिसिनायाव जों नोंथांखौ गोबां मैखोम जानानै थानाय नुदों बिनि बेलायावहाय माने खस्थ' जेखौ परिश्रम खालामोबो माने बेनिफिट दं माने परिश्रम खालामो जेरैबायदि इनकाम जादों बेवहाय खामानि एंगेज जानानै दं माबेसे अमा फिसिनांगौ दा टटेल 108 माबायदि खस्थ' मोनदों खस्थ'थ' एसेबां खस्थ' गैया 2 टाइम माने खस्थ' फुङाव खेबसे बेलासियाव खेबसे मा रोखोमनि अमाफोर दं आंनि फार्मावहाय दङ दा हेम्पशायर यर्कशायर दं बे मोननै जाथिनि अमा दं नोंथाङा जागायजेननायनिफ्राय माबायदि खालामजेनामोन आंथ' जागायजेननायनिफ्राय स्टार्टिङाव 10थानिफ्राय स्टार्टिं खालामदों माने लकेलनिफ्राय खालामदोंमोन खिन्थु लकेलावहाय बेनिफिट खालामनो हायिलाय माने दा कमार्शियेल माबायावहाय मावनाय जाबाय आरोना बेसेबांसो रांनिफ्राय जागायजेननांगौ बेयाव 1.5-2 लाखनिफ्राय स्टार्ट खालामदोंमोन दायो नोंथाङा बेसेबांसो रांनि अमा दोननो हादों दा बर्थमानथ' 10-12 लाखसोनि भेलुआव दं आरोना दा नोंथाङा अमाखौ बबे जायगायाव लांनानै फानहैनाय जायो दा आङो माने गुवाहाटीयावहाय लाङो बर्निहाट होननाय जायगायाव जिहेतु जोंनि लाइमोनफ्रा गोबां ओरैनो बेखार जानानै दं दा नोंथांमोन बायदि अमा फिसिनाय बा गुबुन हाबाफारियाव जोंनि बर' लाइमोनफोरखौ नांथाबनानै थानो थाखाय नोंथाङा मा इनकारेज खालामो दानि गोदोसोनानै थानाय लाइमोनफोरखौ माने इनकारेजआ बेनोदि माने जि बुस्थुखौ मावोब्ला माने परिश्रम आरो खस्थ' नङा बाला साननानैहाय खामानिखौ मावोब्ला माने गासैबो खामानिया साक्सेस जायो आरोना बेनिखायनो मावजेननायाव स्टार्टिङाव माने फिसानिफ्राय मावनांगौ फिसानिफ्राय मावनानै जेब्ला गासैखौबो आइडिया टेलेन्टखौ मोनो अब्ला गासैबो माने फार्मफ्रावहाय जिखुनु खामानिखौ फेदेरलांनो हायो आरोना बोसोराव खनबेसे फानो बोसोराव आं बिदिनो बेदरनि थाखायहाय मिट पार्पसावहाय बोसोराव खेबनै फाननाय जायो 6 मास इयारलि इनकामा बेसेबां इयारलि इनकामाखौ मा होनबावनो माने 130-40% जायो आरोना बबे समनिफ्राय बा बेसे बोसोर जाखो बे खामानि मावनायाथ' आङो 2019निफ्राय स्टार्ट खालामदों माने स्टार्टिङाव फिसा खामानिखौ मावदोंमोन आरोना मावै माने गासैबो आइडियाखौ मोननायनिफ्राय आं दा माने गेदेरनाव गेदेरसिन माने खामानिखौ आवगायलांगासिनो दं जिहेतु जोङो दायो बिटिआर सरकारखौ गोबां अमा फिसिनायानो होन गुबुन बिथिङाव जोङो हेफाजाब होनायखौ रांनि मदद होनानै जोङो हेफाजाब होनायखौ जोङो नुनो मोनदों दा नोंथांनि बेलायाव सरकारनिफ्राय माबाफोर अनसुंथाइ दा सरकारनि बेलायावथ' आं दिनैसिम जेबो अनसुंथाइ मोनथ'वाखै दा मोनोब्लाथ' साबसिन माने दानि गोदोसोनाय लाइमोनफोरखौहाय माने साबसिन थुलुंगा होनो हागोन जुदि नोंथाङा सरकारनिफ्राय हेफाजाब मोनोब्ला नोंथांनि खामानि मावनायखौ माबायदि मावगोन आसा खालामो दा सरकारनिफ्राय हेफाजाब मोनोब्ला बेनोदि माने दा जेसेबांसिम माने ओरैनो 100थासो फिसिनायाव हयथ' आं 300-400सो खालामनो हागोन नैबेखौ आसा खालामो आरो बांसिन लाइमोनफोरखौ बेबायदि खामानि फोरोंनायनि माबा सुबिदाफोर नोंथांनाव दं नामा दा लाइमोनफोरखौ फोरोंनायनि सुबिदा बेनो जुदि इनकारेज लायोबा माने फोरोंनो हागोन मावनायनि गेजेरजों नोंथांनि अमाखौ सोरबाबो जुदि लांनो लुबैयोब्ला बोरै मोननो हागोन दा अमाखौ लांनो लुबैयोब्ला कन्टेक्ट नाम्बार मोनगोन कन्टेक्ट नाम्बारजोंहाय जगाजग खालामनो हागोन आरो गोसोआव दं नामा नाम्बाराथ' गोसोआव दङ 9864729678 ओरैनो नोंथाङा बेसेबांसो फरायनानै बेफोरबायदि हाबाफारिखौ मावनाय जादों दा आङो PO सेकेन्ड इयारसिमल' फरायदों ओमफ्राय दा बेनिफ्राय नोंथाङा बहाबाफोर ट्रेनिंफोर लानाय जादोंमोन नामा ट्रेनिंथ' माने ट्रेनिं लायैनि सिगां आं माने अमाखौ सिगांनो फिसिबोदों थेवबो आं माने ट्रेनिंखौ माने सार्टिफिकेटनि थाखाय माने लाहैनाय जादों आरो RCT थ्रुयै थेंक इउ